लिरखांबायना? लिरखांबायना गासिबो? दे लिरखांबायबा जाथ'बाय दिनै। आयै ओंखाम ओंख्रिया संखांबायमोन नामा? आंहा फरायसालियाव थांनायनि समा जाबायमोन। आंबो बुरिबाय नालाय ओंखाम ओंख्रिखौनो थाब थाब संनोनो हाला। खामानियानो इसेबो आइ होला। बिनिखायनो आं बै हादाननि जाजोलिनि गावदांखौनो रुवाथि लायनोसै आंनो दिनैनो। आं थांसै फरायसालियाव आयै। ओंखाम जालांलिया रिंखां बाबु? आं जाथ'ला आयै। ओंखाम संनायखौ नेबाय थायोब्ला आंहा फरायसालियाव थांनांगौआ लेट जालांगोन। आं दा उखैयोब्ला हटेलफ्राव बायनानै जानोसै। दे होमब्लालाय थांदो। बा दिनैलाय जोंहानि न'आव बहानि एफा समायना आलासि सिख्ला फैखोब्रा। बे सिख्लाखौ हले आं गारखानानै बुंबाय थारमासै आं। नों एसे नायहरदो। आयै अ आयै दिनैलाय जोंहानाव बहानि आलासि फैखोब्रा। हा बहानि आलासि जालायनो? आं दहाय फुङाव रुवाथि लायनो होनना बुंनाया बेनो गावदाङा। गावदां दे सि जोम गाननानै रिंखांनो साहा फुदुंना होफैदो। जागोन आयं र' आं फुदुंनि। नै आदा साहा लोंदो। गावदां साहाया जोबोद मोजां जादों फुदुंनाया। नंगौना आदा? आं जानला मोनलासो फुदुंदोहाय आदा। जोंहा आइयाथ' ओंखाम ओंख्रिखौनो संनोनो हाला मा जाबावगोन। आं मिन्थिबाय संनो हायैखायनोथ' आंखौ रुवाथि लाबोदों। आंखौ मानोबा लिंहरदोंमोन आदाया? नैबे मुगखौ आंनि बिफाङा नानानै होला गावदां। आंथ' नानानै होनो हागोन र', नाथाय आयंआसो आंखौ नुफैबा रायगोनदां। गावदां नों रावखौबो गिनांगौ गैया। आंनि रुमाव रावबो हाबफैखाया। आदा दरजाखौ नों मानो फांथेखो? आं जेबोखौनो हमनो हायासै। आंना बिखुं सानाया बारानिफ्राय बारा जालायलांबाय गावदां। बिसा बांसिनसो दावखोलागासिनो।
गावदां नोंनि उदैयाव बोरै गथ' थाखो सोर गुन्दाजों लाइन मारिनानै बेफोरबायदि गथ' थाखो माबार खिन्था आरो मिन्थिखा गथ' नोंहा दिनैनिफ्राय बे न'आव जायगा गैला नै दिनैनो दानो ओंखारलां बे न'निफ्राय दिनैनो दानो ओंखारलां बे न'निफ्राय आयं आंनि उदैनि रिंखां आं बेफोरखौ मा खोनानो मोनखो गोख्रै ओंखारबो आयै बेफोर गासिबो आंनिनो गोरोन्थि आं गावदांखौ जुलि लानोसै आयै रिफिखां आं थांना थासान्दियाव नों बे जुलिखौ माब्लाबो खालामनो हानाय नङा आं गावदांखौ जुलि खालामनो मोनाब्ला थैगोन आयै थै नों बायदि पापि फिसा आखल गैयिया थैबाबो मोजांसो न'खरनि जातिनि बंस'नि गामिनि बरनाम खालायग्रा फिसाया थै आंनि न'खराव बेबायदि रुवाथिया बिहामजो जानो समाया गावदां ओइ बाबुमोन दिनै टिउसना मानो थाबनो सुथि जाखो माबालै आदा जोंनि सारा रुवाथिखौ बरनाम बरसि खालामदों बेनिखायनो दिनै टिउसनखौ लायासै ओइ थाथ' लोगोफोर आंबो थांफानि नै बेफोरो मा खोनाफेरै नुफेरै जाथाय जाखोब्रा जोंनि गामियाव गेदेर मास्टारफोरनि आखला बेबायदि जायोब्ला गथ'फोरनो मा गियान होलांनो लाजिनांथाव रिफिखां बे नोंनि आखला मा जाबावगोन दानि मास्टारफोरजों दानि फैबाय थानाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ मा गियान होलांनो सानखोथाय फैलाय रिफिखां मोननाव थांनानै एसे खबर लाना फैदो बिदिब्ला गेदेर ओइ आदा गुमुरसा बहा थांलै बै टिउसन मास्टार रिफिखाङा रुवाथिखौ एसे लिटि पिटि खालामदोंनो थलाय एसे खबर लाहैदिनि थुलाय ओइ आदामोन आंहा मोनसे खामानि दं नोंसोर थांबाय थादो दे होमबालाय आयं न'आव मानसि दंना गैयाब्रा ए आयंमोनसो माथो हा मानोबा फैदोंमोन फै जिरायफै माबा आयं आदाया न'आव दोंनो गैया आदाजोंसो सावरायनो फैदोंमोन जों र' आं लिंहैनि रिंखांखौ हा माथो रिंखाङा न'आवनो गैया हाबा बहा थांखो बेलाय हा मानि लाइजाम जाखो बेलाय आयै आंखौ निमाहा आं नोंनि साननाय बायदि मोजां सुबुं जानो हायासै आं दिनै जोबथा आंनि गोथै देहाखौ जोंहानि फुख्रियाव बोखाङो आंखौ बिदाय एसेनोसै आयै फिसा नों मानो गावनि जिउखौ बेफोरबायदि खास्रि बिस्रि फोजोबनानै लाखो आयै फिसा आयं माबासो जाबाय थलाय मा जाखो
मुलि जानानै बै फुख्रियाव बारसोमना थैबायनो माबार बोखाङैथां बोखाङैथां फै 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 मुलि थेमाया नै नोंमारगौसो ग्लाइजेस बाप रे बाप बिखौ लोंनानै थैबाय आदाया बिखौ लोंनानै बारसोममारबाय आदाया नागिरदो माबार नागिरदो नागिरो मोनासै माथो आदाखौ आखाइजों सानासो मोनसे खोमालै आदाखौ गुमु आस्राजे बुंदो माबा र' होनबा आं आस्राजे लायना फैनो नांमारबाय आदाया जेयाव नांबाय माबाराव मोजां हमना दिखां मोजां हमना गैलालै बियो थैबाय आयै फिसावा नों मानो बिदि खामखो आयै फिसा हौवा आयं आदाया थैबाय नों मानो आंखो हारसिं सिखारदो आयं सिखारदो आदाया बे बुहुमाव गैलिया सिखारदो आयं सिखारदो दिनैथ' माबायबो गाबोन फुङावहा बन जगार खालामनानै दा गाबसै बिनानाव जों बिसार खुंनो नोंनि जुलिनि रादाय खानो थांनोसै जाबायसै बिनानाव फैदो न'सिम थ'दो थांसै हाबानि थाखाय बन सिनखाबाय नामा एसेथ' सावरायग्रोनो हायोमोन मानो एफा हाखु दाखु बन सिनखो मा होनदों नोंसोरो रिंखाङा थैबाय आरो नोंसोर हाबानि खोथा बुंनो फैदो ना नोंसोर दानो बिनिफ्राय ओंखारलां फैदो ओइ जानाय नुलालै फैदो थांसै फैदो गारना थांखो मानो गालांखो